मीडियानि गेजेरजों आङो बयनिसिमबो जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजा गेदेमा नोंथांमोननिसिम फोरमायहरनो लुबैदों दि जोंहा क'क्राझार जिल्ला बर' माहारि फरायसा आफादखौ गोदानै दाफुंनाय बे हाबाफारिखौ दिनै जों लानाय जाबाय आरो बे हाबाफारियावहायनो जोंनि जाखांफुबाय थानाय जोंनि लाइमोन बिथांमोना दिनै बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय आरो इयुन फिउचार जेनेरेशन्स बर' सुबुंफोरनि थाखाय खामानि मावनो होननानै बिथांमोना दिनै गोबाङैनो दिनै नुजाफैनो हादों आरो बिथांमोना गोसो गोरबोयै दिनै बर' हारिनि थाखाय खामानि मावनो बिथांमोना समायखिरा लानाय जाबाय आरो बेयावनो जोंहा दिनै आफादगिरि हिसाबै वाटसिं नार्जारी बिथांखौ दिनै प्रेसिडेन्ट हिसाबै गायसननाय जाबाय आरो बेजों लोगोसे गाहाय नेहाथारि हिसाबै सन्जय नार्जारी बिथांखौबो दिनै गाहाय नेहाथारि हिसाबै दिनै अटेकिं खालामनाय जाबाय। दा जोङो दिनै बर' माहारि फरायसा आफादनि जानानै फैबाय थानाय समाव बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेट सोरजिनायनि थाखाय बिथांमोना गोख्रों भाबै खामानि मावलांगोन होननानै बिथांमोननिसिम जों आसा खालामनाय थाबाय आरो फैबाय थानाय समाव बर' माहारि फरायसा आफादा बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय जे जों खामानि मावनो होननानै जों जानजि खाफ्राबाय बेखौ जों मोगथां महर होनो थाखाय जोंनि बनसुआ दिनै जेब्लायबो आवगायबाय थादों आरो इयुनावबो आवगायलांबाय थागोन। जे थांनाय समावहाय जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथां आरो बेजों लोगोसे जिहेतु जोंहा भारतनिनो MP मानगोनां दिलीप शइकिया बिथांमोनहा जे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक आरो 6 शेड्यूलनि सायाव खोथा बुंदों बिनि सायाव बर' माहारियारि फरायसा आफादा अलरेडि निउज प्रेसनि गेजेरजों जोङो अलरेडि कन्डेमनेशन बिथांमोननि सायाव जों बुंहरनाय जाखाबाय नाथाय दिनै जों सेकेन्ड टाइम दिनै नैबे मीडियानि गेजेरजों बेखौनो बुंनो सानदों जिहेतु दिनै 6 शेड्यूल आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआवहाय जोंहा भारतनि मोनसे कन्स्टिटिउसनेल संबिधानिक जोंहा जि मोन्थाय दङ बे मोन्थायजोंसो दिनै थागिबि हिसाबै बर'फ्रा नैबे भारत एबा सा सानजा भारतआव जोङो दिनै आसामाव जों दिनै बे लेन्ड राइट्स हाहुनि मोन्थायखौ जों लानानै जों थांनानै दंबाय थायो। बेवहाय सोरबा दिलीप शइकिया सोरबा हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोना बुंबा बेयाव जानाय नङा मानो होनबा बियो दिनै संबिधानिक आरो बिथांमोना दिनै 6 शेड्यूलनि एबा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ जि खोथा पलिटिकेल लेंगुवेजजों खोथा बुंनानै जोंनि गेजेराव जि भटार्सफोरखौ पलाराइजेसन खालामनाय जि अना बर' खालामनाय बे मोन्थोरजों बिथांमोना जि खोथा होनदों बेखौ जों टटेलि कन्डेमनेशन होननानै बुङो आरो अलरेडि जोङो मानगोनां चिफ इलेक्शन कमिशन अफ इन्डिया आरो आसामनि चिफ इलेक्शन कमिशन बिथांमोनखौ आरो आसामनि गभर्नरखौ बिथांमोनखौ एट्रसिटिज एक्ट 1989 नि आयेन बादे जि ट्राइबेलनि बिरोधि ट्राइबेलनि नंखाय खोथा होननायनि थाखाय बिथांमोनखौ आयेननि बेबस्था लानांगौ होननानै जों अलरेडि जों पेपारनि गेजेरजों रिक्वेस्ट खालामहरनाय जादों। दा खोथाया जाहैबाय जे बिथांमोना दिनै मिथिनांगोन आसामनि सासे चिफ मिनिस्टार एबा भारतनि सासे MP जानानै बिथांमोना दिनै 6 शेड्यूलआ जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि एक्ट जायखौ पार्लियामेन्टआवहाय 2003आवहाय पार्लियामेन्टारि एक्ट बानायनानै बेखौ कन्स्टिटिउसनेलि जोंनो बर'फोरनो होदों जायखौ दिनै मडिफाइड 6 शेड्यूल हाजोनिफ्राय लाबोनानै प्लेनाव दिनै बिथांमोना बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय दिनै हाहुनि अधिकार थागिबि हिसाबै दिनै जोंनि राव हारिमु जोंनि आसार खान्थि कास्टमारि ल दिनै पलिटिकेल राइट्स बेखौ दिनै होनो थाखाय बिथांमोना 6 शेड्यूलखौ बानायनाय जादों आरो बेसिकेलि बिथांमोना दिनै 1886 जिहेतु 1947 आसामनि चैप्टर 10 लैंड रेवेन्यू रेगुलेशन एक्टनि जि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ जे जोंनि ट्राइबेलफोरनो मोनसे सिमना आरो बेवहाय जितु ट्राइबेलफोरनि हाहुनि रैखाथि दिनै जि होनाय जादोंमोन बे बेसिसाव दिनै बिथांमोना 6 शेड्यूलखौ जोंनि नैबे एन्टायर लवार आसामाव बुरलुंबुथुरनि साहा दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट बङाइगाव डिस्ट्रिक्ट नलबारि डिस्ट्रिक्ट दिनै बरपेटा डिस्ट्रिक्ट दरं डिस्ट्रिक्ट आरो नैबे बङाइगाव डिस्ट्रिक्टखौ सिफायनानै बिथांमोना जोंनो मोनसे 6 शेड्यूल बानायनाय जादों आरो दिनै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआ जाहैबाय आसामनि मोनसे स्टेट एक्ट मेजरिटी गामिफ्रावहाय ट्राइबेलफोर दं बे मेजरिटी गामिफोरनि ट्राइबेलफोरनो थाखाय बै समावनो बिथांमोना दिनै एक्ट
स्टेट एक्ट खालामनानै ट्राइबेलफोरनि हा हुनि रैखाथिनि थाखाय बे ट्राइबेल बेलेन्स ल'खौ बानायनाय जादों। नाथाय बै समनिफ्राय जिहेतु आसाम गभर्नमेन्टआ जाय बिथांमोना सरकार सालायबोदों बिथांमोना दिनै बर'फोरनि बे ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि हा हुनि रैखाथिखौ नाथाय बिथांमोना होबोआखै। बिथांमोना लिखित भाबै होबोआखै। नाथाय बिथांमोना खुगाजों बुङै बुङै दिनैसिमबो फैदों। नाथाय बेफोरबादि ट्राइबेल बेलेन्स ब्लकखौ रैखाथि होनो हायैयाव गोबां जोंनि थांनाय गभर्नमेन्टआ दिनै गोबां दिनै इलिगेलि दिनै बांलादेशनिफ्राय दिनै रिफिउजिस बिथांमोनखौ जोंनि ट्राइबेल बेलेन्स ब्लकआव जोंनि थागिबिफोरनि कनसेन्ट गैयालासेनो बिथांमोना जोंनि हायाव दोनफैबाय थादों। बिनि थाखायनो जों दिनै माइन'रिटि जानांदों। दा बैफोरबादि माखासे हालोदनि थाखाय बर'फ्रा दिनै बे हाखौ रैखाथि होनो थाखाय आन्दलन खालामनांदों। बे आन्दलन खालामनायनि गेजेरजों 2003आव BLTजों भारत सरकारजों आसाम सरकारजों जेब्ला सुक्ति जादों अब्ला 6 शेड्युलखौ कमप्लिटलि जोंनि गुबुन जाथिया 2003नि उनावहाय हा हु बायनो हायै जि मोन्थाय जे ट्राइबेलनि हाखौ गुबुन जाथिया बायनो मोना आरो जे जोंनि BTCआव 2003नि उनावहाय गुबुन जायगानिफ्राय फैनानै जोंनि हाखौ बायनो हाया। इभेन बर'आ दिनै बेयाव एलाउड गैया, ट्राइबेलआ एलाउड गैया, गुबुन जातिखौथ' बाद हो। नाथाय बे संबिधानिक जाय जिनिसखौ बिथांमोना सिफायनानै दिनै दानि थासारियाव हा हुनि मोन्थाय होन्दों बेखौ खुनु दिन बर' माहारियारि फरायसा आफादा गनायनाय नङा आरो खुनु दिन बर' माहारियारि फरायसा आफादा बिनि हेंथायै जों जेब्लायबो जों गसंबाय थागोन। जिहेतु जोंहा दिनै भारतनि साफ्रोमबो जेनुइन सिटिजेन्स हिसाबै भारतनि साफ्रोमबो जोङो सांग्रां नागरिक हिसाबै बेवहाय जोंहा दिनै भट होनायनि बयहाबो समान मोन्थाय दङ आरो आङो दिनै बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै बयनिसिमबो आं गुरैयै खावलायहरनाय थागोन दे फैबाय थानाय BTC इलेक्सनाव जाहाथे बयबो बांसिनै जाहाथे बे इलेक्सन फ्रान्साइसआव बाहागो लानो हायो। जिहेतु इलेक्सनाव बयबो बाहागो लानो हायो, जिहेतु मोजां गभर्नमेन्टखौ जों लाबोनो हायो। आरो दिनै जोंहा जि एबारनि BTC इलेक्सन जागोन बे इलेक्सना जाहैगोन बर' हारिनि थामोनथा रैखाथिखौ बासायनाय, हा हुनि रैखाथि, दिनै 6 शेड्युलनि दिनै ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि जाय दिनै दिलीप शइकिया आरो मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार बिथांमोना दिनै बेखौ सिफायनायनि जि खोथा होनदों बेफोरखौ बासायनायनि मोनसे जे इलेक्सन जानो थांगासिनो बर'फोरनि जे गोमानाय पावार जिहेतु बिटिआर जानायनि उनावहाय जिहेतु BTCनि 2003नि जिहेतु जोंनि गोहो आरो बोलो जिहेतु माखासे साबजेक्टसफोर 16टा डिपार्टमेन्टफोर लांजानाय आरो जिहेतु जोंहा दिनै राजनितिक अधिकार दिनै EMफोरनि जि स्टेट मिनिस्टारनि जि मोनसे पावार दंमोन जिहेतु डिपुटि चिफआ जि केबिनेट रेंकनि जि पावार दंमोन दा बैफोर जिनिसखौ जोंहा दिनै मोनफिननांगौनिसो इलेक्सन आरो बेनि गेजेराव दिनै गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां आफादफ्रानो नंगौ दे बिथांमोना ज' जानायनि खोथाखौ होनदों। बर' माहारियारि फरायसा आफादाबो जोंबो दिनै खौसे जानायखौ लुबैदों। नाथाय जों नुनो मोनदों रायजो राजाया खौसेयैनो दं, गासिबो खौसेयैनो दं जाथिनि सार्थआव। नाथाय दिनै जोंनि राजनितिक हान्जाफ्रा जि गावबागाव स्टेन्डखौ लाखिदों दा बेवहाय खौसे जानायखौ दिनै बिथांमोना गमामायैनो सैथो भाबै लुबैदोंब्ला बेयाव जोंबो सापर्ट दङ। नाथाय आङो फंसे खोथाखौ गोसोखांगोन बे 2020नि उनावहाय जेब्ला BTR सुक्ति जाखाङो अब्ला बे समावहाय जिहेतु UPPLआ जि मोनसे मेजिक नाम्बार मोनदोंमोन 12टा, BPPआ मोनदोंमोन 17टा, BJPआ मोनदोंमोन 9टा। बेनि गेजेरावहाय जों नुनो मोनदों दे बारग' BTCनि चिफ बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों दे दिनै UPPL बिथांमोनखौ खावलायदों आरो बे खावलायनायनि बाहागो लानायाव आंबो बेक्ति हिसाबै बाहागो लानो मोनदों आरो केजन जोंनि NDB बिथांमोनाबो मैखोम भाबैनो खावलायदोंमोन। दे बिथाङा दोंना बारग' BTC चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा होनदों दे नोंथांमोना BJPजों सरकार दानाङा, नांगौ मोननै रिजनेल पार्टिजोंनो सरकार दा। दिनै UPPL BPF दिनै मिलायनानै नोंसोर सरकार दा। नांगौ आं बेक्ति हिसाबै आं खुनु चिफ डिपुटि चिफ आं EMखौनो लाया, आं बिदिनो थागोन। नाथाय नोंसोरनो चिफ डिपुटि चिफ जा, नोंसोरनो EM जा, मोननैजों मिलायनानै होननानै बिथांमोना दिनै मानगोनां दानि BTRनि CM प्रमद बर' बिथांखौ खावलायदोंमोन आरो दिनै दानि BTRनि डिपुटि CM गबिन्द बसुमतारीखौ खावलायदोंमोन। दिनै बिथाङा गाव खुद थाङाखैबाबो मानसि दैथायहरदोंमोन। बे दैथायहरनायनि गेजेराव आंबो खुद सावरायनायाव आं बाहागो लानो मोनदोंमोन। नाथाय बै समाव जि गल्डेन अपरचुनिटिमोन, बै समाव जि खौसे जानायनि
जे दिनै UPPL BPF जों सरकार दानायनि जि अफार बे अफारखौ नाथाय बिथांमोना बै समावहाय गनायनानै लायाखै बिथांमोना लिलि हटेलाव BJP जों ज' जानानै दिनै सरकार जानायनि पलिसिखौसो बानायहोदों नाथाय थांनाय BTC नि चिफ हाग्रामा महिलारि बिथांमोना दे बिथांमोनखौ खावलायदोंमोन मोननै पार्टिजोंनो दादो नांगौबा आं व्यक्ति हिसाबै खुनु आंनो मिनिस्टार नाङा होननानै बिथांमोना बारे बारे मानगोनां दानि BTR नि CM प्रमद बर' बिथांनाव इभेन रेडिसन ल'आव थांदोंमोन सावरायनो इभेन गबिन्द बसुमतारी बिथांनि न'आव थांदोंमोन बिथांनि फेमिलिखौबो कनभिन्स खालामहैदोंमोन नाथाय बिथांमोना लास्टआव BJP जों गभर्नमेन्ट दादों बेनि गेजेराव दिनै बेखायनो जों रिक्वेस्ट खालामदों जाहाथे भुला जाफिना जाहाथे बिथांमोनाबो रियेलाइज जाथों दे दिनैनि दिनाव BJP गभर्नमेन्टजों दे सरकार दानायाव दे जोंनि बर' हारिया दिनै गोबां खहा जाबाय दे दिनै जोंनि पावार फांक्शन्सफ्रानो गैलिया जोंनि हाहुनि मोनथायानो गैलिया दिनै जोंहा साख्रि मोननायनि जि इयुथ्सफ्रा दिनै खुनु साख्रिनि बेबस्थायानो जायासै ओजों नन BTC नि जाय बिथांमोना मोना बिथांमोनासो डाइरेक्ट स्टेटनिफ्राय एपइन्टमेन्ट लानानै साख्रि लाबाय थाबाय जाय जोंनि बर'फोरनि सेंग्रा लाइमोनफोरनि जि खाबुखौ बिथांमोना सिखेनानै लाबाय जे डिपार्टमेन्टस लांबाय खुनु जोंहा दिनै गिदिर गिदिर टेन्डारखौ जोंनि बर' लकेलनि मानसिफ्रा मोनासै सोरबा हारियाना सोरबा गुजरात राजस्थान दिनै सोरबा कलकातानासो फैनानै गिदिर गिदिर खामानिखौ लाफैजोब्बाय दा बैफोरबादि समस्याया दिनै जानानै फैदों जाहाथे बेफोरखौ जानायनिबो गोजानाव थानाङो बिनि थाखायनो जों दिनै रिजनेल पार्टिसफ्रानो हायोब्ला दिनै कोआलिशनबाबो मिलायनानै बिसोर गभर्नमेन्ट दानायखौ जोंबो लुबैदों नाथाय बारै बिथांमोना सेक्रिफाइस खालामनो हागोन ना हाया जे थांनाय 2020आव मानगोनां महिलारि बिथाङा जे दिनै दानि UPPL नि दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायदोंमोन बिथांमोना नाथाय बे समाव जि खाबु दंमोन बे समावनो हाइ टाइममोन अब्ला दिनै बर'फ्रा बिदि अबस्था जालामोन नाथाय दिनै बिथांमोनखौ ससियेल मिडियायाव जों नुबाय थादों नाथाय ससियेल मिडियायाव नुनायनि गेजेरजों गोजोनदों मोजां मोनदों जे प्रेक्टिकेलि बिथांमोना मावनो हायोब्ला प्रेक्टिकेलि बिथांमोना सैथोयै जाथिनि आरो खौसेथिखौ लुबैबादोंब्ला बेयाव बर' माहारियारि फरायसाफोरा बर' हारिनि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय जों अलवेज वेलकाम